ओइ गांजेमा, बे बुरिनावलाय बेसेबां रां थागोनलै? बिहा रावबो खामायग्रायानो गैया माथो। अब्लालाय मानो जोंलाय बिनाव खावनो फैखो? नों मिथिया गमथा, मैयासो बुरिया 10,000 फैसा माहाजोननिफ्राय दाहार बिना लाबोदों। जों बे फैसाखौनो खावगोन। माला माला नुयोलै नों? नोंसोरलाय मा पात्ता मोननो? आंनि मेगना सिलानि मेगनसो, गोजाननिफ्राय नुहुरखायो आं। नोंसोर सानै दाबो आसलै सिखाव जायाखैलै। नोंसोर आंनिफ्राय जोबोर सोलोंनो नांगोन, अब्लासो जासिगोन। थौ थौ, बुरिया उन्दुबाय खोमा, थांनोसै। हाबाब, बिसोर बिदिब्ला सोमस्रि आयंनि न'आवसो खावनो थांदों आरो। आं माबा मोनसे खालामनांगोन, नङाब्ला जानाय नङा। थांनानै आयंखौ गाबज्रिहैफ्लानोसै नामा? नाङा नाङा, बिदि खालामब्ला बिसोर खारगोनसो। आं बिसोर साथामखौबो हमहोथारगोन। रायजोफोरखौ लिंनानै लायनि र'। बिनि उनाव बियो गोख्रै थांनायसै, गामिनि मानसिफोरखौ लिंनानै लाबोनायसै। दसे गोबाव उनाव गामिनि मानसिफ्रा फैनानै बुरिनि न'खौ बेंनानै लाजोबो आरो सिखाव साथामनि ओंखारबोनायखौ नेबाय थायो। दसे उनाव साथामबो ओंखारबोयो। फै फै, नोंथांमोनखौनो नेनानै दंखायोमोन। हे धरम, रायजोफ्रालाय माबोरै मोनफैखो बेयावलाय? सोर सवादा खबर होखो? जों बेयाव सिखाव खावगोनखौलाय माबोरै मिथिखोलै? हाब, बे बुरिया मासो उन्दुदोंलै, सिखाव हाबनायखौबो मिथिलायाखै। बुरि, ओइ बुरि, हाब उन्दुनासो दंना थैखुमानानैसो दंब्रा? सोर दावराव जाफैबाय थाखो फालाय एथ'ग्राब हराव? बे बुरिया मिथिमाराखै दांलै। ओंखारबोलाय बुरि ओंखारबो, जिउआ बारग'लायगोन नोंनि। मा जालाबायदों फालाय? ए माथो गासै रायजोफ्रानो दंफैजोबो, माथो जाखो? मानो ज' ज' जाजा जाफैजोबखो? ए बे बुरिया मिथिमाराखै दांलै, हनै सिखावा नोंनि फैसाखौ लांखारनो नागिरनायमोन। ए फाफि सिखावफोर, नोंसोर आंनि फैसाखौ माबोरै खावनो साहस मोनखो? जाबाय दे जाबाय मादै, बुनो नांला, रायजोआ बिसार खालामसिगोन बिसोरखौ। मा रायजोआ बिसार खालामगोन? हा, मा रायजोआ बिसार खालामगोन? बिसोरखौ आंनो बिसार खालामगोन। बेसेबां खस्थ' खालामनानै बे फैसाखौ खामायदों, दिनै बिसोरखौ होथारगोन आं मोजाङैनो। सिखाव खावग्रा बिसोर। र' मादै र', बिसोरखौ रायजोआनो जा साजा होनांगौ होजोबगोन। नोंथाङा जेबो जिंगासिनाङा, जों बिसोरखौ ओरैनो हगारा। जागोन दे गावबुरा, नों बुंनायखौ मानिबाय आं, नङाबा बिसोरखौ बिगुर बिसिजोबगौमोन। थेवबो आं नोंथांखौ साबायखर होबाय। साबायखर आंखौ नङा, जांगिलाखौसो होनांगौ। बिसोर जोंखौ बेयाव लिंनानै लाबोदों। बिसोर सिखावफोरनि रायलायनायखौ खोनानानै जोंखौ बेयाव लिंनानै लानानै फैदों, बेनिखायनो बेखौसो साबायखर हो। बे बिगुरासोमोन रायजोफोरखौ खबर होनानै लिंनानै लाबोनाया। बेखौनो ओरैनो हगारालै, बिनिफ्राय खिथेर लाफिनथारगोन। ए नंगौ नामा? ओजों फै जांगिला, ओजों फै। नोंखौ आं जोबोद साबायखर होबाय आंनि फैसाखौ बासायनायनि थाखाय। जेबो नङा आयं, जोंलाय गामि सेनिनिखा, मदद खालामलायनांगोन। दिनै आं नोंखौ मदद खालामबाय, गाबोन हयथ' नोंथाङा आंखौ मदद खालामगोन। जोबोद मोजां बाथ्रा बुंदों नों जांगिला। अबयसे बुरि, बेसेबां रां दंमोन बे जलंगायावलाय? नोंनोलाय मानो नांगौ? दं आरो एसे बुरजायानो। ओइ बिसोरखौ लादोथ', मेजेमा बारा जादों बिसोरनि, एसे गोगोमनो होनांगोन बिसोरखौ। सिखाव खावग्रा बिसोर, थौ लाना थौ बिसोरखौ रायजोनि न'आव। बिदिनो समफोरा बारलाङो। सानसेखालिनि बाथ्रा, जांगिलाया हारसिंनो निजान लामाजों थाबायलांबाय थादोंमोन। बे समावनो हरखाब जांगिलानि सिगाङाव गमथा, गांजेमा आरो गोराना नुजायो। साला सैमा, जोंखौ रायजोफोरजों बुजा होनानै जोबोर गोजोनबायना नों? औलै औ, साला रायजोफोराबो जि होनांगौ होखादोंना, थोरसि लेथ्राखौबो बिदि मानजिया खोमा जोंखौ जेरै मानजिदों। बे गासै नोंनि थाखायसो जाजोबदों। नोंखौबो जों ओरैनो हगारा, नोंखौबो मस्ला होथारगोन जों। सालाफोर, सिखाव खावा खावनानै आंखौसो दाय होबावदों नोंसोर। नोंसोरखौ रायजोफ्रा खमसो बुबावबाय, आरो दामबावनांगौमोन नोंसोरखौ, आखाइ आथिं थोंसे थोंसे सिफायनानै होनांगौमोन। बेसेरा बै बुरिया रावबो गैया, बेसेबां दुखु खस्थ'जों रां आरजिदों। नोंसोर आरो बेखौनो खावनो नागिरदोंमोन। आखाइ आथिं मोजां दं, खामानि मावनानै जानो हाया नामा? मानो खावनो दोरखार? ए बिथाङा जोबोर गियान होदों माथो। औलै औ, आजिखालि मा जाखो, बयबो खालि गियानल' होलाङो माथो। जेराव जोंनो फैसानिसो गोनांथि, गियान होस्लायस्लाय फैसाखौनो थफ्लासे थफ्लासे होलांबानो जायोना, ना मा होनो लोगोफोर? नोंसोर मोजां लामाजों थांनोबा थां, आरो नोंसोरखौ सिखाव खावनाय नुबाथाय बाथ्राया गाज्रि जागोन। बे खेबाव आं रायजो लिङा, पुलिसनोसो खौरां हरगोन आं। आयु आयु, जों जि गिनांगौ गिखाबायना नोंनि बिदि सिगिनायाव। बे सैमाया फाग्ला जाबायलै लोगोफोर। आरो नोंसोरथ' मिथिखायो, जेब्ला सैमाया फाग्ला जायो अब्ला मा खालामो? बुथारो। बे फाग्ला सैमाया थांना थाबा जोंनि खामानिया जाफुंनाय नङा। बेनिखायनो बे सैमाखौ गोख्रैनो जोंनि लामानिफ्राय होखारनांगौ। बेखौ हमदो लोगोफोर, बेखौ दिनै फोजोबखानोसै। बिसोर साथामबो जांगिलाखौ खानानै बाननानै लानानै थाङो। जांगिलाखौ बिसोर हाग्रा फारसे बाननानै लांबाय थायो। थाङै थाङै बिसोर हाग्रानि जोबोर गेजेराव मोनहैयो। बेयावनो बिसोर गोजाम बायखोन्दा न' मोनसे नुयो। बे न'नि साखाथियावनो दैखर मोनसे दंमोन। जांगिलाखौ बिसोर दैखरावनो ज्राव गारहरो। साला सैमाया जोंनि खामानियाव हेंथा होग्रा। बे थैथों साला बे दैखरावनो। जोंखौ गुरै लादोंमोन सैमाया, दानिया थैनो गोनां जाबाय। बिनिफ्राय गांजेमा गावबुरायथ' जों साथामखौ गामिनिफ्राय होखारबायलै। जों दानिया बबेयाव थागोन? गोरान आरो गमथा, नोंसोर जिंगासिनो नाङा। जों दानिफ्राय बे हाग्रायावनो थागोन। बै न'आव थानायाथ' थाबाय, नाथाय बे हाग्रायावलाय मा मोनजानांगौ? जों सिखाव खावनानै जागोन। सिखाव खावनानै बेयावनो दोनफैजोबगोन। जोंखौ बेयाव रावबो हमनोबो हानाय नङा आरो रावबो सानखांनाय नङा जों जे बेयाव थायो। वाह वाह गांजेमा, नोंना सोलोआ जोबोर मोजांथार माथो। जों बिदि खालामनायानो गाहाम जागोन। थौ थौ, न'आव हाबनानै नायहैनि। सोरथो लुनायमोन बे न'खौ एथ'ग्राब हाग्रा गेजेराव? आयौ, मा एथ' गिदिर गिदिर मोस्रोमलै! सिमां ना मोगथां जाखो? नों मोगथाङावनो दं। आयौ हाबाब, मोस्रोमा बाथ्रा बुंलायलायो। जानाय नङालै बेयाव। हमनालाय बेखौ गोख्रैनो। माबायदि जायगालै बेलाय? मोस्रोमाबो एथ'ग्राब गिदिर गिदिर आरो बाथ्राबो बुंनो रोंगौ। नों गुबुन मुलुगाव मोनफैबाय। बे जोंनि मुलुग, जों मोस्रोमफोरनि। बेनिखायनो नों जोंखौ नोंजों समान नुदों, नाथाय जों गिदिर जायाखै, नोंसो फिसा जादों। मा, आंसो फिसा जादों? साला बिसोर आंखौ दैखरावसो गारहरदोंमोन, नाथाय आं बेयाव माबोरै मोनफैखो फालाय? दानिया नों जोंजों थांफानो नांसिगोन महाराजानि खाथियाव। मा, बबेयाव थांनांगोन? मोस्रोमफोराथ' आदारखौ लांनानै रानिनोसो होयोलै। बिसोरनि थाखायथ' दायो आंथ' आदारखासो। बिदिब्ला बिसोर आंखौ रानिनोसो जाहोनो हैगोन। बिदिब्लाथ' आं थैखासिगोन। मा सानबाय थाखो? गोख्रैथ' जोंजों। होद, आं थाङालै। नोंसोर आंखौ लानानै बुथारहैगोनसो। आंखौ थांनो हो, आं न'आव थांनोसै। थांनो मोनगोन, नाथाय जोंजोंसो। ओइ, बेखौ बाननानै लानानै फै। मोस्रोम सान्थ्रिफ्रा जांगिलाखौ खाख्रबना बाननानै लानानै थाङो। जांगिलाया जेबो हमदांनो हायासैदि बेयो मा जागासिनो, बेयो माबोरै बे मोस्रोमफोरनि रायजोआव मोनफैखो। जांगिलाखौ लानानै मोस्रोमफ्रा जोबथेसालियाव जोबनानै दोनहैयो। नोंसोर सानै बेखौ नोजोर होबाय था। आं महाराजानो खौरां हैनोसै। साबधान, जाहाथे बे मानसिया बेनिफ्राय खारनो हाया। नोंथाङा जिंगासिनो नाङा गोरा, जों थासान्दियाव बियो बे जोबथेसालिनिफ्राय खारलांनो हानाय नङा। जोबोद मोजां बाथ्रा, बिदिनो जानांगौ। हाबाब, मा जायगायाव मोनफैखोलै आं? मोस्रोमफोरजोंनो जोबजाना दोनबाय माथो आं। बिसोरथ' आंखौ बुथारखागोन। बेनिफ्राय जेरैखि जायाबाबो खारथारनांगोन आं, नङाब्ला जानाय नङा। नाथाय बेनिफ्राय ओंखारगोन माबोरै, एसे साननो नांगोन। बेनिफ्राय खारनायनि सिमांखौ गारदो नों मानसि। बेनिफ्राय रावबो खारनो हाया आरो जों थासान्दियावथ' आरो हाबावा। नायगोन र' आंबो, आंखौ नोंसोर माबोरै बेयाव जोबनानै लाखियो। मा मानसि सासे हमनानै मोनदों? औ महाराजा, माबोरै मोनफैखोथाय बियो मिथिनानै मोनासै। बिदिब्ला बै दैया दाबो जोंनि मुलुगाव फैनायनि लामा, नाथाय आं खोनानायनिफ्राय बे लामाया गैला। महाराजा, नोंथाङा मा दै लामानि बाथ्रा बुंदों? नों मिथिया बेखौ सान्थ्रि गाहाय, बियो जोबोद गोजाम, गोदो गोदायनि जाबोनाय जाथाय। उनाव खिन्थासिगोन आं। बे मानसिया माबाफोर बुंदों नामा? महाराजा, बेथ' जेबोखौनो बुङासै। आं फंसे बाथ्रासो बुंनो नागिरदों। बै मानसिया जोंनि थाखाय मुलाम्फा जानो हागौ। आं बुजिदों सान्थ्रि गाहाय, नों मा मुलाम्फानि बाथ्रा बुंदों, नाथाय जों बिदि खालामनो हानाय नङा। जुदि जों बिदि खालामो, गासैथिंबो खालि सिलिंखारल' नुनो मोनगोन। महाराजा, जोंनि बेनो खाबु। राजखुंग्रिया दान मोननै जाबाय बै सुरानि आखायाव जोबजाना थानाया। जों बेखौ बे खेबाव उदां खालामनो नांगोन। सुरानो मानसि नांगौ, जों बेनो मानसि होगोन आरो राजखुंग्रिखौ सुख'ना लाबोगोन। आं मिथिगौ सान्थ्रि गाहाय, बे जोंनि खाबु। नाथाय जों सुराखौ उदां खालामबाथाय जों माब्लाबो सुखुयै थानो मोननाय नङा। सुराया बै दन्द्रआव जोबजाना थानायानो मोजां जागोन। महाराजा, जों उनाव मा जागोन नायनानै लागोन। जों राजखुंग्रिखौ जेरैबाबो सुख'थारनांगोन। सान्थ्रि गाहाय, आंबो मिथिगौ राजखुंग्रिया जोबोद दुखुआव दं। आं बिनि बिफा, आंनि गोसोआसो मिथियो फिसाजोखौ रायखस सासेया जोबनानै दोनदों। नाथाय आं जेबो खालामनो हाया। माब्लाबा गोसो जायो दन्द्रआव थांनानै सुरादों दावहा नांनो, नाथाय आं बेखौ फेजेननो हानाय नङा। महाराजा, नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। नाथाय महाराजा, जों राजखुंग्रिखौ बिदि रायखसनि आखायावथ' दोनबाय थानो हाया। नों जिंगासिनाङा, सुराया जेब्लासिम उदां जाया बियो राजखुंग्रिखौ बुथारनाय नङा। बियो मिथियो, बियो जुदि राजखुंग्रिखौ बुथारो अब्ला बियो माब्लाबाबो उदां जानो हानाय नङा। मानोना बियो बिदि खालामब्ला आं माब्लाबाबो बेनि थाखाय मानसि नागिरनाय नङा। महाराजा, बिदिब्ला जों दानिया मा खालामनाया गाहाम जागोन? बेनोथ' जाबाय सान्थ्रि गाहाय, आं जेबो साननानै मोनासै। नोंनियाव आरो माबाफोर सोलो दंबावो नामा? दंबा बुंनो हागोन। आंनाव मोनसे सोलो दं, नाथाय नोंथाङा बे सोलोखौ गाहाम मोननाय नङा खोमा। मा सोलो बुंलाय? सोलोआ मोजांब्ला आं थारैनो बिदिनो मावगोन। सोलोआ बेनोदि जों बै मानसिखौ बिस दौनानै सुरानि खाथियाव थिनहरगोन। जों बै मानसिनो जाय बिसखौ दौगोन बै बिसआ लासै लासैसो सोलेराव गोसारबाय थागोन आरो मानसिया बिसनि जानायाव थाबनो थैयालासेनो सानसे उनावसो थैगोन। जों बिदि बिसखौ दिहुननांगोन महाराजा। सुरायाथ' रां जानोब्ला गोथां मानसिखौसो बोलि होनांगोन, बेबो पुर्निमा हरावसो। आरो पुर्निमायाथ' 10 सान दंबावो। जों बै मानसिखौ गाबोननो बिसखौ दौनानै सुरानि खाथियाव थिनहरगोन आरो मानसिया सानसे उनाव थैखागोन। जों राजखुंग्रिखौबो रैखा खालामनो हासिगोन आरो सुरायाबो उदां जानाय नङा। नोंनि सोलोआथ' जोबोद मोजां, नाथाय जों बिदि बिसखौ बबाव मोनगोन जायखौ जाहोनाय लोगो लोगो थैया, नाथाय लासै लासैसो थैनानै थाङो? महाराजा, आं गोबां बिस बानायग्राखौ सिनायो आरो आं बेबादि बिस दं होननानैबो खोनादों। एसे नागिरब्लानो मोनगोन। जागोन दे, बिदिब्ला जों नोंनि सोलो बायदिनो आगान सुरनोसै। दा हराव जों सुराखौ लोगो हमनो थांगोन। नोंथाङा बुंनाय बादिनो जागोन महाराजा। सुरा, आं फैदों राजा नारायण। फै महाराजा नारायण फै। दिनैलाय मा गोसो जानानै आंनि थानसालियाव फैखो? आंनि फिसाया बोरो? राजा, नोंनि फिसाजोआ गाहामैनो दं। नोंहा फिसाजोखौ लानानै एथ'ग्राब जिंगा जादोंब्ला आंखौनो मानोथो रैखा खालामाखै? नोंथ' मिथिखायो माथो, आं उदां जाब्लासो नोंनि फिसाजोआबो उदां जागोन आरो आंखौ उदां खालामनो जा बेसादखौ नांगौ बै बेसादा नोंनियाव दंखायोनो माथो। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबाय थाखो? बै बेसादखौ आंनो हरदो, नोंसाजोखौबो लानानै थांदो। आं माब्लाबाबो बेखौ बलिदान होनो हाया, बेबो आंनि फिसासो। नाथाय आं नोंनो मोनसे खौरां होनोसो फैदों। आं आरो मानसि सासे मोनबावदों, बै मानसिखौ आं नोंनो गथायगोन। आरो मानसि सासे मोनबावदों? बेथ' जोबोर मोजां बाथ्रा। बिदिब्ला लाबोदो बै मानसिखौ आंनि खाथियाव। फैगौ पुर्निमायाव बोलि होनानै उदां जासिगोन आं। लाबोगोन। आंनि फिसाया बोरो आंनो दिन्थि। फिसाजोखौ नायनो लुबैदों राजा नारायण। नोंसाजोआ जोबोर दो दो उन्दुना दं, दायो नों नायनो मोना। जेब्ला आंनो मानसि लाबोगोन अब्लासो नों फिसाजोखौ नुगोन। जागोन, आं गाबोन लाबोगोन मानसिखौ। नाथाय सुरा, गोसोआव ला, आंनि फिसाया माबा जानांगौब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। सिरि जाजोब्बाय माथो, उन्दुजोब्बाय खोमालै बिसोर। नंगौथ' आरो, उन्दुजोब्बाय। बेनो खाबु आंनि, ब्लद खारनो नांसिगोन।